दिनैनि समाव जों नुनो मोनदों रुलिं पार्टी इउपिपिएल हान्जानि सरकार आरो हान्जानि सायाव बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफ्रा बायदि बायदि राव बुंनानै रायजो राजानि गेजेराव गावसोरनि बेरेखा हान्जानि गावसोरनि शक्तिखौ बिथांमोना दिन्थिनो गावसोर नाजानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बिथांमोननि बे बाथ्रा बुंबाय थानाया सरकारि हान्जायानो जा बा बिटि सरकारनि बेरेखायानो जा, नाथाय दिनैनि समाव रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिगौ। दिनैनि समाव इउपिपिएल हान्जा दैदेननाय सरकारा मात्र 8 दानल' जादों। बे 8 दाननि गेजेराव जों गोबां स्किम जों रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय जों खामानि मावदों। जाय मावनायखौ बिथांमोना मेगन सानानै गावसोरनि फारसे रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गोसो बोगथाबनो थाखाय बिथांमोना नंगौखौबो नङै बुंदों, नंगौखौबो नङै बुंदों आरो नङैखौबो नंगौ बुंदों। बे जाहैबाय राजखान्थियारि मोनसे चक्रान्त। जों दिनै इउपिपिएल हान्जानि जानानै बेखौनो बुंगोन, थांनाय गोलाव 15-17 बोसोर सरकार सालायनाय बिपिएफ हान्जाया गावसोरनि आमोलाव गावसोर जाखिनि स्किम गावसोर लन्च खालामदोंमोन, गावसोर जाखिनि गावसोर डेभेलपमेन्टेल खामानिफोर मावनो होननानै नाजादोंमोन, नाथाय गासिबो बै स्किम आरो बिथांखिफोरा रां सरखायनाय एबा राङारि केलेंकारि खालामनायनि अनगायै जेबो जायाखै। बिदिन्थि बायदियै जों बुंगोन दिनै क'क्राझार सहराव साउथ जन आरो नर्थ जनाव 15 लाख लिटार दै जगायथायनि थाखाय 2005-06 मायथाइयावनो NLCPR स्किमनिफ्राय बै समनि बिपिएफ दैदेननाय सरकारा वाटार साप्लाइ स्किम बिथांमोना फज'दोंमोन आरो बे वाटार साप्लाइ स्किमखौ 2013 मायथाइनि 7 नभेम्बरावनो बेखौ बै समनि बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि मानिनां हाग्रामाविलायानो बेखेवदोंमोन। नाथाय दिनैसिमावबो बे वाटार साप्लाइ स्किमनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनबो रोखोमनि दै सिबिथाय मोननो हायाखै। बेफोर बाथ्राफ्रा दिनै रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिगौ बबे सरकारा रायजोनि थाखाय मा मावदों आरो बबे सरकारा रायजोनि थाखाय मा मावाखै। दिनै बेरेखा हान्जानि दैदेनगिरि मानिनां मुर्शिद देरहासार बसुमतारिया गावनि सालाकाथि समस्तिनि सिङाव आथिखालाव इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिफ्रा खामानि मावबाय थानाय बाथ्रा नोजोरखौ नुनानै बिथाङा मोदोमाव नांदों आरो जाय मोदोमाव नांनायखौ गाव लुथेनो थाखाय बिथाङा सरकारि एबा इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिफ्रा मावनाय खामानिफोरखौ ओंथि गैया जायाखै, बे मावफुंजायाखै, बे गाज्रि जादों बाथ्रा बुंबाय थानायनि सिगां बिथाङा गाव जे गोलाव 10 बोसोर आरो उननि समाव MCLA आथिखालाव गावदि EM जानानै बे ओनसोलनि थाखाय मा मावदों मा मावाखै बे बाथ्राखौ बिथाङा मोजाङै मिथिगौ। थेवब्लाबो मालायनि सायावल' दाय होबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जों बुंगोन दिनै इउपिपिएल हान्जाया बेरेखा हान्जानि फारसे जाखिनि बेरेखा हान्जा दैदेनगिरिफ्रा जोंनि इउपिपिएल हान्जानि सायाव जाखिनि बाथ्रा बुंदों बे गासिबो राजखान्थियारि चक्रान्त आरो रायजो राजाफोरनि गेजेराव बेरेखा हान्जानि गावसिनि शक्तिखौ दिन्थिनो थाखायसो बाथ्रानि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों। दिनै समाव बयबो मिथियो रायजो राजाफ्रा बै समनि बिपिएफ हान्जानि आमोलनि समाव जाखिनि सरकारि न' लुनाय जादोंमोन, बै सरकारि न' लुनायफ्रा दिनैसिमाव गोबां जायगा जायगा हाबदानजोब। दिनै हाबदान जासेयावबो बिथांमोना गावसोरनि आमोलाव मावनाय खामानिफोरखौ 100% जादों होननानै दाबि खालामफ्लानानै आथिखालाव इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिफ्रा मावबाय थानायखौ गाज्रि जादों मोजां जादों होननायनि अनगायै बिथांमोना मा फोरमायनो सानदों दिनै समाव रायजो राजा मोजां मिथियो। बेनिखायनो जों बुंगोन इउपिपिएल हान्जानिफ्राय बेरेखा हान्जानि बायदि रोखोमनि बाथ्रा बुंनायनि फारसे जोंनि साधारन रायजो राजाफ्रा जाहाथे बेरेखा हान्जानि बाथ्रा बुंनायफोराव गोनो गोथो जाया। स्पष्ट खोथा, इउपिपिएल हान्जाया रायजो राजाफोरनि जौगानाय, गासै रायजो राजाफोरनि गेजेराव गोजोन खौसेथि आब्रुथि थासारि सोरजिनो थाखाय जों सरकाराव फैदों आरो सरकारनि जाखिनि स्किमफोर दङ, जाखिनि मिशनफोर जों लन्च खालामबाय, बड'लेण्ड सुपार 50 मिशन, CM सुपार 50, UPC कौशलनि थाखाय मिशन, बड'लेण्ड पिग मिशन, बड'लेण्ड मार्स मिशन बायदि बायदि स्किमफोरखौ जों रायजो राजाफोरनि आबुं जौगाथायनि थाखाय जोङो लन्च खालामदों आरो बेफोर लन्च खालामनायनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ जों माबोरैहाय गोजोन खौसेथि थांना थानायाव जों मदद होलांनो हायो। बेनि थाखाय इउपिपिएल आरो बिटि सरकार जेब्ला हाबा मावलांगोन जों बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों गोख्रोङै फोरमायथियो। बिथांमोना गावसोरनि मावनाय खामानिफोरखौ दोनखोमानो थाखाय दिनै उल्थायै आथिखालाव सोलिबाय थानाय सरकारनि सायाव नंनायनिबो नङैनिबो बायदि बायदि रावजों सरकारखौ सोंखारिनाय, सरकारखौ दाय फोनांनो नाजानाया बिथांमोननि राजखान्थियारि मोनसे चक्रान्त होननानै जों बुंगोन। आरो जाय चक्रान्तआ गावसोरनि नंखाय राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय गावसोरखौ दिन्थिफ्लांनो थाखायल' रायजो राजाफोरनि गेजेराव
मोनसे गोसो बोगथाब होनो मोनसे नाजानाय। आफां आसाम गाहायै बिटिआर ओनसोलनि नोगोरारिफोरनि थाखाय जोबोद मोजां खौरां। सावस्रि आनजादनि रावजोंबो रुजुजायै रिजाल्ट एबा फिथाइ होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सखौ थाबैनो बेखेवसिगोन। बेयाव जायखिजाया सावस्रि एबा बेरामनि आनजाद खालामनाय जागोन। थंआ जाहैबाय एप'ल' डायग्नोस्टिक्स, क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि रिलायन्स पेट्रल पाम्पनि अपोजिट एबा उल्थाथिं।